Wah. Ơi. Mà lão sẽ cứ xem đang lên phở. Rồi ăn cái nụ này nụ làm bằng sữa. Nam sắc tế hơ, nam sắc tế hơ. Bồi cái nào này thôi. Than dung cái sayau. Forai na boleh asin alai lagi phở. Sakrial hua lana be. Hai logoफोर kapalamwjang bang मोनसे गोदान भिडिअआव जाय भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थादोलाय लोगोफोर गय गायनाय बदल थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो आङो नोंथांमोननो मा मा देखायनो हायो देखायनोसै जाय आंखौ नायनो मोजां मोनो अनना नायलांबाय थादो फारियै दे लोगोफोर फाथै खानाय गय खानाय बानायसो मोनलाय लांहाया सोरबा होनो मोनदों लोगोफोर आंखौ हिनजाव मानसि गय गायनाया थाङा होननानै नाथाय जोङो 7 बिगा गय गायखांबाय आरोना आवगोलो ओइ बेजों आंजों ओइ नै बेजों आंजों आवगोलनिफ्राय नै नायदो गया लोगोफोर नै जावखुखाबाय इसोर नै नायलाय ओइ नाहरलाय ओइ लोगोफोर हेल' जा बाजैनि माबाखौ होनलागासिनो दं बिबारा जि मोजां बारदों नै लोगोफोर नै नायलाय इने बिबारा नोंसोर साननो नाङा आरोना लोगोफोर गावसोरनि गय गायनायखौनो माबा शेयार खालामलायबाय होननानै खालामगोन आङो नोंखौ जिउनि लोगोरि होमबा मानो फै ओरै फै नांलायनोबा फै ओरै फै नांलायनोबा फै हा बोलो गैया मा बोलो गैया बेलाय हौवा मानसि जानानै फै गामसा सेबनोनो ना आरोखि ओइथिं जायसासो दाहोना लाफादों लोगोफोर ए देखो सामो नै नुदों गय जानोसै गगा मोनदों आङो आंनि माथोआ बिराद गाज्रि जादों दा गगा मोननायखौ हिनजाव मानसि गय गायनाया बिराद गोथाव जायो आरो बिराद थायो लोगोफोर नों रोगाना आं गायथो माबानो हाबाब सफैलायबाय गोदोनायाव हनै आसामनि गान्दा इयो लोगोफोर आसामनि गान्दा देलायनो मोनाखै दै देलायनि थावखौनो मोनाखै देलाय मोनाखै माबा मावदोंमोन बिहा देलायनो मोनलायलाय हुरलाला जालायनाय माबाखौ नुवाखै बाजै गायनाया एसे आधा थांहांबाय आरोना ओमफ्राय नै नायदो आसामनि गान्दाया जोंना नै आसामनि गान्दाया अबाव थांनो देलायखो नोंलाय सारद' दैमा जिङाव नै लोगोफोर गय जावनायावनो मा मोनदों नै नालाय जोङो नै नायलाय लोगोफोर Aku kira Lena kau orang. Minggu lagi. गय जावनायावनो मोनबाय लोगोफोर नै बेखौ खाल्ला गिलिरथार सेरसेनि बारखागोनहाय माथाय लोगोफोर मिथिया आरोना मा बुस्थुथाय बियो नारे थिंखलनि पाइपसो ना मासोथाय नै आमी नहीं पता उधर इधर में मिला है माटी में मिला है माटी में ना मिला है ना क्या मिला है ये देखो गैला लोगोफोर आं नोंसोरजों गावलायबायनानै हानो आंनि जिउआनो गलांलायनोसै नाय लोगोफोर लोगोफोर बेखौ ओरै गायबोनो हाबाय ओमफ्राय नायदो ओइ मा सना मानसि ददरे बिखा फांदांदां गुस्थि थरलेले ओइ 20 दालसो दंबावो आरोना लोगोफोर बारा नङामोन 50 दालमोन आरोना गगा मोनदों लोगोफोर आङो बिराद गगा मोनदों गन्थं मोखां अबस्था गैला
मोखांफोराबो नायजाला नै मोखां सोखां बाद होदो लोगोफोर मोखां सोखां नांजाबाय थाला आंनो आंनि मोखाङा सासे गाबलायबाय लोगोफोर हनै नै सासे गाबलायबाय हनै हनै दुरुं खानाया जायाखैनो होहाय मा जादों बियो र' लाफा सुना आफा रलाय सयथा खोमा दाहाय जानोसै होनबा 12थायाव ना 12था बारबाय बिराद लोमजादोंमोन नालाय लोगोफोर आङो बिराद गोसा जादोंमोन आङो लोमजानाया ओमफ्राय नैबे आफागोराव डाक्टार दङ नालाय इखो आफागा लिंहरबाय हरावनो लिंहरबाय ओमफ्राय आरो नै बिथांमोना थांबाय बासायनो बासायबाय लावसिगोनसो आबैया लावसिगोनसोमोन आं लोगोफोर र' आंखौ नुनाया नंलामोन नोंसोरो नाम सकते हो होनसिगौमोन आं लोगोफोर जेन थेन आंखौ जमरा जाया गालांफिनबाय लोगोफोर नोंसोरजों रायलायनो आङो मा मावो नोंसोरनो शेयार खालामनो थाखाय आंखौ दोनफिनबाय आरोना आंखौ लाङासै जोबोद मोजां इसोर भगबान हे गालांफिनबाय आंखौ आफा बोराइ बाथौआ गालांफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा गय गायनो मोनबाय नों आंखौ बासायबाय आं दा नोंसानाव गय गायनो मोनबाय ना आरो आं गैयाबाथ' नोंहा हारसिं जालायबाय आरो नों गैयाबा आंहा हारसिं जालायबाय ओंखायनो माखौथो होनदों बेनो आरो माखौथो होनदों लोगो ना लोगोफोर दुखु सुखुनि थाखायसो मानसिया मोनसे सासे नङा सासे लोगोआ थाथारनांगौ ना लोगोफोर हाजारखि नोङो बिमा बिफा था बिदा फंबाय था माबा मोनसे जायोबाबो रावबो फैनानै नुफैया गामि खाथिनि मानसियासो न' खाथिनि मानसियासो मा जादों मा जाया नुयो ओंखायनो गामि खाथिनिजों न' खाथिनिजों मिलायनानै थानाया जोबोद गोनां आरो मानसिनि थाखाय लोगोफोर मालाबाबो इनाय साननो नाङा मालाबाबो नांलाय खोमलायालाय मालाबा जागोन मालाबा अनलायनांगोन रायजो जादों माथो ना मा होननो आरो हरैसाय सासे मायेक दङ बुंबाबो दा होसोजागोन सरि राजानि थखन दै मालाय सोरनिबा इउटुबफोरावसो नुयो आं लोगोफोर भिडिअफोरावसो नुयो आं मालाय फुजिनि हिन्जावफोरखौ दुगे मालाय जबा बिनानाव मालाय नोंहासो आरामथारहाय गयबो गायनो मोना अमाबो आदार होनो मोना मालाय आराम अट' गाखोलाय स्कुटि सालायलाय ओरैफै जोंहा गय गायनानैनो थै सान्दुं गोसायाव फरायनाबो लायासै नालाय लोगोफोर साख्रियाल हौवा लानोबो गोदो बिमा बिफाफोरा स्कुलाव थां होनबा थाङा दासो फसायदों हरदाल दोननायानो 2 घन्टा जाबाय दां खावखायाखै लेंखायाखै बेखौनो ओरै खाबाय सोरबा ओरै खालामनांगौ बिदि खालामनांगौ जाम्बा लोगोफोर होननाय दोनथ'लो हाय लोगोफोर आंनि लोगोफोरा मा खालामदों थाखो बेसे जाखो होनना सोंलाय बेसे क्लासाव फरायो आंनि लोगोफोरा होनोलाय दोनथ'लो अंगनबादियाव गिदिराबो अंगन जानो गिनानैलाय गथ'आ मिनिलायथारबाय दे मुं सोलायथारबाय बे गथ'फोरा होख्राव गाबबाय नालाय ओइ गामि खाथिना होफैलायबाय सेन्टार थांसै लोगोफोर सेन्टाराव अमा बेदर लायनोसै हिन्जाव हौवाजों खोथायानो गैया लोगोफोर जेबो जेननाङा हिन्जावनि हौवानि सेस हाजोबो आं गय गायनायखौनो होन आरो उन्दैयावथ' आङो बिफा हालौनायाव ओंखाम हैनायाव हालौबावदोंसो जोब्बाय माबोरै मोनखो लोगोफोर जोंनि गय गायनायखौ बेटा लोग तुम लोग क्या कर रहे हा सेन्टाराव थांनि लोगोफोर नै खामानिया जोबलायबाय मेमब्रा मिसिनो थांसै जोंनालाय आरो गांगलिया बहुत मान सेन्टार मोनफैबाय नै लोगोफोर सेन्टार मिल गया रे हमारा ये देखो नजरा गुगुनि जानो नागिरनाय बाहागानो गैया लोगोफोर जायगाखौनो बाहाग मोनासै आरोना ओंखायनो जोङो ओंखारबोथ'बाय आरोना ओमफ्राय नै नालानि खिलिजोब्बाय 10 थाखानि 10 थाखा फुख्रि बानायदो ओमफ्राय नै लोगो सासे फैलायबाय लोगोथ' नङा बिबोनां जादो दे जादो बिराद दखाना सेल जायो नैबे बिथांना
नोंसोर जालाबा आं जानो लुबैगो लोगोफोर जायै लोङै ओंखारबोलायबाय नै ओमफ्रायो लोगोफोर नोंसोर भिडिअखौ माबोरै मोनखो आं मिथिला नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा आंनि थाखाय जोबोद गोजोननाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर बाय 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 होनदो दे बाय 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 बाय